आं जे सानाने मुसुं मा हंगाखाय आं आगे सिलायबाय सबा खायफोरबो हानला आं खागनानै मुसुंया तामनि हिनबा जों ताबुक जे एदिसे आमसायनो सेमि तयै जुदि जों हा खागनानै साखा हंगाखाय आबाखाय जों ते खागसा न बुइनो रि माने कलायो का आबन बागे इन प्रिन्सिपल आं दीर्घ 25 बছর बलंग तंगै चिरा खक्का सिलायबाय सबा खलायका का आनि प्रिन्सिपल न आं निजे न काहुमना हायक्लायो आहायपन तिनी जारा चिनि हानो खागै हास्ते स्लामनान हिंतनाय आं आबने कुनो दिनो बिरुद खलाया आगिबो खलाया ताबुबो खायगलाक एबन थिनांगो बा आं खायलायगलाक आबो बो जामानि न बंने आदे दिमान बो तामनि हिनबा जों सारातिरफ्रावो हास्तेवो जों बरकि सावै थांका जुदि आबो फनो कायसा हासखागै कायसा हास्ते स्लामा खाकाय जों आरो फुल पावर मानाने नै जों अनेके वानसुलायो किन्तु आनि वानसुमा काय बरबायते किसा फेरमानबा एबं अब फेरमान म जे चिनि उ अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि फातारबो चिनि लाइबुमा गोबां मा कलायजाक दङ राजबारि हाय जेमन निरमहर हांकाय मातारबारि सदर देवता अमते हाय गोबां मा मुकुमु चिनि दङ गाबो चिनि हास्तेनि फातार क्लाय थाङाना हिंकाय आबुनि बागैनो आंनि ककंखा जों ताबु पुइलानो एडिसि एलाकानो जों फान क्राक मा खायग्लायनाय हिंकाय ताय स्टेटबो जों फान क्राक मा उंनाय गाकाय दुइटा जागानो जाहाते सिनि बररक प्रटेक्ट मुइ तंमानान बागैनो जों ताबुक एडिसि एलाकानो फान क्राक खायै एम्पावरमेन्ट दुय आरो पुलिस प्रशासन ताइनिनि लैंड रेवेन्यू डिपार्टमेंट का डायरेक्ट फान अमर नतुबुय जों क्राक मा खायनाय ताइ एटिटिभनि जे एकर्ड 1993 23 आगस्ट जंमनि आ राइट आ चुक्तिनि तयै इनार लाइन पारमिट बो एडिसि एलाका जुदि दिखांखायबा मोटामोटी अन्तत चिनि जेता कम्पेक्ट एलाका तिप्रासा कम्पेक्ट एलाका न हंकाय जों प्रोटेक्ट खाय मानाने जों बिसास खालायो।